गोजोन्थों आंनि साबस्क्राइबारफोरनिसिम आरो गासै भिउसारफोरनि आरो आंनि जे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमनिबोसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय थाबावबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों दिनैनि जोंनि सरकाराव खुंबाय थानाय जे बिथांमोनहा गोबां समावहाय बुंबोदोंमोन जोंनि बर' बिजोंखौहाय दिनै बिथांमोनहा मोजां खालामबोनो आरो सिगांनो इडुकेसन लेभेलखौ नायग्रोबोनो होनदोंमोन। नाथाय दिनैनि गेजेरावहाय रिसेन्टलि दिनैहाय बिथांमोनहा दिनै मा खालामदों दिनै गोबां जोंनि बर' बिजोंजों फरायनाय मानसिफ्रा 20,000निबो बांसिन टेट क्वालिफाइड जानानै दङ। नाथाय दिनै बिथांमोनहा होआखै। बेखौनो लानानै दिनैहाय माखासे टेट क्वालिफाइड जानाय माखासे फोरोंगिरिफ्रा दिनै बिथांमोनहा रिलि खालामनो गोनां जादों। बिथाङा दिनैहाय जोङो माखासे गभर्नमेन्टनि आसाम गभर्नमेन्टनि बाय'डाटाखौ जोङो नायोब्ला रायजो राजाफोर जोङो नुनो मोनो बे रिसेन्टलि 5 बोसोरनि गेजेरावहाय 6 बारसो टेट क्वालिफाइड जानाय मानसिफोरखौहाय मास्टारफोर लानाय आरो थिसननाय आसाम सरकारा थिसनदों। नाथाय प्रमद बर'आ टटेलि दिनै फेल जादों बेखौ जोङो नुहुरो। जोंनि बिटिसि आवहाय बर' बिजोंजों फरायग्रा सुबुंफ्रा दिनैहाय प्रमद बर' बिथाङा दिनै रावखौबो एपइन्टमेन्ट होनो हायाखै बेबायदिखौ जोङो नुहुरो रायजो राजाफोर। आरो दा जोङो मिथिं दावथिङावहाय जोङो नुयो जोंनि बर' हारिनि गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय जोंनो माखासे टेट क्वालिफाइड मानसि नांबावगौ होननानै दिनै 20,000निबो बारा माखासे बर' बिजोंजों पास जानाय टेट क्वालिफाइड मानसिफोर दङ। दिनै डिपेन्ड बर' बिथांमोनहाबो दिनै बुङो दिनै नामावगौ होननानै बे 20,000खौ होग्रोना अब्ला आरो दिनैहाय जोङो नुनो मोनो रायजो राजाफोर आं मोननैबो भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन। दिनैहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया दिनै मा जानानै दङ टाइमलि जोङो एग्जाम पेपार आरो मोजां मार्कशिटफोरखौनो जोङो मोननो हाया आरो मोजां जे बिजाबफोरखौनो बिथांमोनहा दिनैहाय जगार खालामनो हाया। दिनै प्रमद बर'नि बिटिसि खुंनायाव दिनैहाय नायल' जाल' मोनसेल' जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ। इउनिभारसिटि मोनसेल' दङ जोंनि बड'लेण्डआवहाय जोंनि बिटिआरआवहाय जोंनि बिटिसिआव। नाथाय दिनै जोङो मा नुनो मोनदों जोंनि गासै बर' हारिखौ डेमेज खालामनो थाखाय एखेबारे डाउनाव खालामनो थाखाय दिनै गोबां फोरोंगिरिफ्रा साब्रै साबा दिनैहाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिखौहाय दिनैहाय मा खालामनो सानदों। दिनै नोंथांमोनहा माखासे रिलिनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों नोंथांमोनहा खोनासंनानै खालाम आरो नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। दिनैहाय बिथांमोनहा दिनै जोंनि बर' हारिखौ बबेथिंजै लांनो सानदों आरो दिनैहाय माखासे इडुकेटेड सुबुंफोरखौ दिनै बिथांमोनहा मा खालामनो सानदों बबे जायगायाव एंगेज खालामनानै हादों। दिनै बिथांमोनहा इडुकेसन लेभेलनि थाखाय आरो बर' हारिनि थाखाय गोबां सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुङोमोन। नाथाय बिथांमोनखौ दिनैहाय 100आवहाय 2%बो मावनायखौ जोङो नुनो मोनाखै। रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर मावनो हादों ना हायाखै मा मावनो हादों नोंथांमोनहा आङो नेक्स्ट भिडिअआवहाय लाबोनो हानायनि नोंथांमोना आंनो एसे इंगित हर। आङो जेन' नोंथांमोननि गेजेरावहाय बिथांमोना मा मावनो हादों मा मावनो हायाखै जोंनि जे बड'लेण्डआ जोंनि समायना नांगौ समायना जानांगौ बिनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेरावहाय बे मटिभेसन बा बे बेखेवथि बे फोरमायनाय बे आङो इउटुब चेनेलखौ नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोदों। दिनैहाय जोंनि बड'लेण्डआवहाय मा जानो हास्थायदों दिनैहाय बिथांमोनहा दिनै सान्थि परिबेस जाबाय जोंनो गासैबो मावलांगासिनो दङ बिथांमोनहा दिनै बुंगासिनो दङ। नायदो दिनैनि गेजेरावहाय मा जागासिनो दङ नोंथांमोनहा लाइभ नायनो हागोन। सरकारी प्राथमिक विद्यालय रक्षा करो सरकारी प्राथमिक विद्यालय रक्षा करो सरकारी प्राथमिक विद्यालय रक्षा करो सरकारी गुदि फरायसालिखौ रैखा खालाम सरकारी गुदि फरायसालिखौ रैखा खालाम सरकारी गुदि फरायसालिखौ
रैखा खालाम आसामाव फोरोंगिरि थिसननाय होनो हादोंब्ला बिटिआरआव मावग्रा होनो हाया आसामाव फोरोंगिरि थिसननाय होनो हादोंब्ला बिटिआरआव मावग्रा होनो हाया आसामाव फोरोंगिरि थिसननाय होनो हादोंब्ला बिटिआरआव मावग्रा होनो हाया অসমত যদি শিক্ষক নিযুক্তি দিব পাৰিছে আমাৰ বিটিআৰক কিয় দিব নোৱাৰে অসমত যদি শিক্ষক নিযুক্তি দিব পাৰিছে আমাৰ বিটিআৰক কিয় দিব নোৱাৰে অসমত যদি শিক্ষক নিযুক্তি দিব পাৰিছে আমাৰ বিটিআৰক কিয় দিব নোৱাৰে आं नोंथांमोननि मिडियानि भिउअर्स गासैखौबो जोंनि टेट क्वालिफाइडनिफ्राय हामलायथि बावहरबाय जों दा जोबोद दुखुआव दङ मानो होननानै बुङोब्ला जों मानगोनां प्रमद बर' बिथांनियाव सोङो नोंथांनि फिसालाया जुदि नोंथांनाव सोङोब्ला बाबा आंनो मम' चावमिन जानो लुबैदों अब्ला नोंथाङा स्कर्पियन होगोन नामा खांख्राइ मेथाइखौ होगोन नामा होआ ना आरो नोंथाङा बुंदोंमोन जेब्ला 2020आव इलेक्शन केम्पेइनाव जे आङो पावाराव फैयोब्ला आङो एजुकेशनखौ फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जागोन अब्ला नोंथाङा मानो वाइ डिड इउ मेक लास्ट जोंखौ मानो दासिमाव लास्टआव खालामखो एजुकेशन सेक्टरखौ नोंथाङा मानो बयनिफ्राय नेग्लिजेन्स खालामखो नोंथाङा जुदि दुरान काप खुंनो हायोब्ला नलेज फेस्टिभेल खुंनो हायोब्ला आरो साइन्स स्टेडियामखौ मास मोनसेनि गेजेराव बानायनो हायोब्ला जोंनि टेट क्वालिफाइडखौ बोसोरथामबाब्लाबो मानो दिनैसिम होनो हायाखै वाइ डु इउ मेक लास्ट मानो लास्ट खालामखो आरो नोंथाङा बुंदों आगोलसो जे जोङो टेट क्वालिफाइडखौ 75% होबाय नोंथाङा बे टेट क्वालिफाइडखौ सुइजारलेण्डआव हैदोंमोन नामा जोंनि बिटिआरआवथ' दाबो 75% टेट क्वालिफाइड होआखै नोंथाङा सुइजारलेण्डआव हैदोंब्ला अननानै सुइजारलेण्डनिफ्राय बड'लेण्डआव लाबोफिन आरो जों खावलायो since 2017 to 2023 Assam has appointed more than 6 times नाथाय why not single in BTR आसामाव जुदि 60 खेब फोरोंगिरि थिसननाय होनो हायोब्ला जोंनि बिटिआरआव बड'लेण्डआव खनसेबो माने थिसननाय होनो हाया आरो मिस्टार दिपेन बर' प्रेसिडेन्ट अफ एबसु नोंथाङा बुंदों आरोबाव नोंथाङा बेबायदि बुंदों जे टेट खुंबावनांगौ जोंनि बिटिआरआव since 2017 to till 23 जोङो more than 20,000 टेट क्वालिफाइड दङ अब्ला नोंथाङा मा डाटा लानानै टेट खुंबावनांगौ बुंखो ना नोंथांनि डाटाया अखाफोराव थायो नामा बे जोंनि सोंथि आरो जोङो खावलायदों जे जोङो बोसोरे बोसोर भिक्टिमाइज जानो जों गोसो गैलिया बेनिखायनो जों खावलायो जुदि प्रमद बर' नोंथाङा जुदि जों टेट क्वालिफाइड होनायनि साबिखौ सुइजारलेण्डआव हैदोंब्ला अननानै बिटिआरआव लाबोफिन आरो थाबैनो बे अक्ट'बर दानावनो जोंनो फोरोंगिरि थिसननायखौ होनांगौ जों गले गले खावलायो मानगोनां प्रमद बर' नोंथाङा थाबैनो बे अक्ट'बरनि दानावनो जोंनो रिक्रुटमेन्टखौ होनांगौ आरो थाबैनो बे थिसननायजों लोगोसे जोंनि बिटिआरनि जेसेबांनाखि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालि दं बेनि फोरोंगिरिनि समादानखौ नोंथाङा थाबैनो होनांगौ निखिल बर' ছাত্ৰ সন্থাৰ ডাইৰেকশ্যন মৰ্মে আজি তামোলপুৰ জিলাৰ নিখিল বৰ' ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা আজি আমি এই মঠংগা চকত যি প্ৰতিমূৰ্তি মানে ধৰণা এই কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰা হৈছে এইটোৱে হৈছে যে বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ যি ভাইচ চেঞ্চেলৰ লাইছৰাম লাড্ডু সিং আজিলৈকে তেখেতক এৰেষ্ট কৰা নাই অসম চৰকাৰ আৰু যি আমাৰ ৰাজ্যপাল তেখেতৰ যি চক্ৰ ছায়াত আজি প্ৰফেচাৰ লাইছৰাম লাড্ডু সিং যি ভাইচ চেঞ্চেলৰ বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ তেখেতে আজি এৰেষ্ট হ'ব লাগিলে বাধ্য তথাপিও তেখেতক এৰেষ্ট কৰা নাই সেইকাৰণে আজি নিখিল বৰ' ছাত্ৰ সন্থা আজি 3 মাহ ধৰি আজি জোৰদাৰ আন্দোলন কৰি আহিছোঁ আৰু ইয়াৰ যোগেদি আজি বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি ছেভ কৰিব লাগিব নিখিল বৰ' ছাত্ৰ সন্থা কেতিয়াও কম্প্ৰমাইজ কৰা নহ'ব যি বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ যি 5 জন কালপিত যোনে মানে কৰাপ্টেড চলি আছে তেখেতসকলে হ'ল ডক্টৰ মিহিৰকান্তি চৌধুৰী লগতে বি মিশ্ৰ লগতে SK দেৱ লগতে আমাৰ যি বিশ্বৰঞ্জন যি সামাল তেখেতসকলে আজি বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিক লৈ হেতালি খেলি আছে কাৰণ বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি আমাৰ এই অঞ্চলৰ বা বডোলেণ্ড অঞ্চলৰ একমাত্ৰ ইউনিভাৰ্চিটি যোনটো ইউনিভাৰ্চিটিৰ কাৰণে আমি এই অঞ্চলৰ বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহে শ্বহীদ হ'ব লাগিছিলে তেজৰ বিনিময়ত এই বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি আমি পাবলৈ সক্ষম হৈছে কাৰণ আজি তেখেতসকলে ষ্টুডেণ্টক লৈ হেতালি খেলি আছে বহুত ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে আজি ভাল মতে সময়মতে মাৰ্কশ্বিট নাপোৱাৰ কাৰণে ভাল ইউনিভাৰ্চিটিত এডমিশ্যন লোৱাৰ কাৰণে আজি বহুত প্ৰব্লেমত পৰি আছে সেইকাৰণে আমি আজি
জোরদারভাৱে আমি মানে সকীয়াই দিব বিচাৰিছোঁ আসাম চৰকাৰ বা ৰাজ্যপাল তেখেতক মানে আজিলৈকে লাইছলাম লাড্ডু সিংক এৰেষ্ট কৰিবলৈ পৰা নাই CM ভিজিলেন্স কমিটি আজি তেখেতসকলক ভিজিলেন্স কৰি গেল তথাপিও কিয়ৰ কাৰণে আজিলৈকে লাইছলাম লাড্ডু সিংক এৰেষ্ট কৰিবলৈ পৰা নাই সেইটো আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই কেতিয়াও আমি মানে সহ্য কৰা নহ'ব আৰু যেতিয়ালৈকে লাইছলাম লাড্ডু সিংক আৰু এই 5 জন কৰাপ্টেড পাৰ্চনক বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা যেতিয়ালৈকে বহিষ্কাৰ নকৰে তেতিয়ালৈকে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা কম্প্ৰমাইজ কৰা নহ'ব আৰু আমি মানে এলানি যি আন্দোলন ইটো লোৱাৰ কাৰণে আজি আমি কাৰ্যসূচী কৰাৰ কাৰণে আজি আমি বাধ্য হৈছোঁ সেইকাৰণে আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা তামুলপুৰ জিলা তৰফৰ পৰা আজি সকাই দিব বিচাৰিছোঁ কাৰ ছায়া চক্ৰ ছায়াত আজি লাইছলাম লাড্ডু সিংক এৰেষ্ট কৰিবলৈ পৰা নাই সেইকাৰণে মই সকাই দিব বিচাৰিছোঁ আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ অসমৰ ৰাজ্যপাল ডাঙৰীয়াক আমাৰ বিশ্বাস আছে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক আমি আজি আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ তেখেতে যোৱা যি কেইদিনমান আগত মানে আমাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ লগত যেতিয়া ডিছকাশ্যন হৈছিলে তেখেতে কৈছিলে 1 মাহৰ ভিতৰত তেখেতক এৰেষ্ট কৰা হ'ব বুলি কিন্তু আজিলৈকে কিয় এৰেষ্ট কৰা হোৱা নাই কি কালপিত কি চলি আছে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা কেতিয়াও আমি এইটো সহ্য কৰা নহ'ব আৰু সেইকাৰণে আজি তেখেত 5 জন যি কালপিত যি কৰাপ্টেড পাৰ্চন তেখেতসকলক আজি প্ৰতিমূৰ্তি দাহ কৰা আমি বাধ্য হৈছে আৰু কৰিব লগা বাধ্য কৰাৰ কাৰণে আজি তামুলপুৰ জিলাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আজি এই কাৰ্যসূচী কৰিছোঁ আৰু সারা অসমতে প্ৰত্যেকটা ডিষ্ট্ৰিক্টত আজি এই প্ৰতিমূৰ্তি দাহ যি আন্দোলন এইটো আন্দোলন নিখিল বড়ো ছাত্ৰ উদ্যোগত আজি কৰা হৈছে थारैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो गोबां सम दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइसलाम लाडु सिंहनि एगेन्स्टै जोङो आन्दोलन खालामबोगासिनो दङ आरो बिथाङा सासे कराप्टेड पार्सन इलिगेल मानसि थेवबो बिथाङा दिनै जिहेतु बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बिथाङा एरेस्ट जाबाय दिनै CM भिजिलेन्स कमिटिनिफ्रायबो बिथांखौ एरेस्ट खालामनांगोन होननानै दिनै भिजिलेन्स खालामनानै थांनाय जाबाय थेवबो दिनै सोरनि चक्र सायाव दिनै बिथांखौ बेबायदि सासे कराप्टेड पार्सन सासे दायि मानसिखौ मानो एरेस्ट खालामनाय जायाखै बेनिखायनो दिनै अखमनि राज्यपाल बिथांखौ जोङो गोख्रोङै सोंखारिदों बिथांखौ जोङो बुंदों जे प्रफेसर लाइथाम राजु सिंह जी बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथांखौ जि समाव लागै एरेस्ट खालामा दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो कम्प्रमाइज खालामनाय नङा मानो होनोब्ला दिनै बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बड'लेण्ड ओनसोलनि मोनसेल' इउनिभार्सिटि जाय इउनिभार्सिटिनि थाखाय गोबां रोजा रोजा बर'फोरा थैनि बिनिमयाव दिनै बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ मोननो हादों बेनिखायनो दिनै जोंनि फरायसुला बिथांमोनखौ लानानै दिनै खेला गेलेदों बेखौ मालाबाबो कम्प्रमाइज खालामनाय नङा मानो होनोब्ला बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि मावनाय दांनाय भाइस चेन्सेलरनि जि गाज्रि खामानि मावनाय दिनै गोबां फरायसुलिफोरा ME आव एडमिशन लानो थाखाय गुबुन इउनिभार्सिटियाव एडमिशन लानो थाखाय दिनै सम मथि मार्कशीट मोनाखै सम मथि परिखाखौ खालामनो हायाखै बेनि थाखायनो दिनै बड'लेण्ड ओनसोलनि जेसेबां फरायसुला बिथांमोना दिनै खैफोदाव गोलैनो गोनां जादों मोजां इउनिभार्सिटियाव एडमिशन लानो हायाखै बेनिखायनो जोङो दिनै गोख्रोङै सोंखारिगोन जोङो अराय समबो जोङो आन्दोलनखौ लांबाय थागोन जि समाव लागै 7 मानसि जाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ दिनै सालायगासिनो दङ मोनसे कमिटि हिसाबै माने बिथांमोना तेजपुर इउनिभार्सिटिनि सासे बिराद गोजौ थाखोनि मानसि जेरैबायदि मीरकान्ति चौधरी डक्टर मीरकान्ति चौधरी BB मिश्र बेबायदिनो जोङो मा होनदों माने बिश्वरन्जन सामाल बिथांमोन बायदि जे कराप्टेड पार्सन गुबुननिफ्राय फैनानै दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ सोबख'गासिनो दङ गादबगासिनो दङ इलिगेलै दिनै साख्रि होगासिनो दङ जाय इलिगेल साख्रि होनायनि थाखायनो दिनै जोंनि फरायसुलिफोरा दिनै मोजां सुखुखौ मोननो हायाखै बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ दिनै सिंनिफ्राय सिङाव लांगासिनो दङ बेनिखायनो दिनै जोङो बे प्रतिमुर्ति जि सावनाय मुसुखा सावनाय बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे मथंगा सगाव जोङो सावनाय जादों आरो मालाबाबो कम्प्रमाइज खालामनाय जानाय नङा जि समाव लागै लाइसलाम लाडु सिंह आरो बे 7 मानसिखौ बे इउनिभार्सिटिनिफ्राय होखारहरनाय जाया मालाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादा कम्प्रमाइज खालामनाय जानाय नङा जोङो बेखौनो दिनै बुजिना मोनाखै दिनै सोरनि माने अननायाव सोरनि सिङाव थानानै बिथाङा दिनै बेबायदि एरेस्ट जानो गोनां सुबुङाबो दिनै एरेस्ट जायाखै बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय समबो जोङो आसामनि राज्यपाल बिथांखौबो जोङो सोंखारिदों बिथांनि सायावबो जों अराय सम आन्दोलनखौ लांबाय थागोन मालाबाबो कम्प्रमाइज खालामनाय जानाय नङा आरो बेनि गेजेरजोंनो जोङो दिनै फोरमायनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जि समाव लागै लाइसलाम लाडु सिंहखौ जोङो एरेस्ट खालामनाय जाया बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ जोङो ताला मारिनाय जागोन बिथांखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिसिम थांनायाव जों मालाबाबो स्कप होनाय नङा बिथांखौ जों आउट खालामनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि समाव लागै आन्दोलन खालामनांगौ 1 मास जुदि
जोङो सानफ्रोमबो आन्दलन खालामनो थाखायबो दिनै रेडि आरो बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांखि लानाय जाबाय आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफादाबो बेनि सायाव मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा नैबे दिनैनि मुसुखा सावनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो दिनै जोङो गोख्रोङै फोरमायहरनाय जाबाय।